आंनि बायदिबाबो गिदिर गिदिर मिटिंफ्राव बिराद दुगा दुगा लेक्सार होग्रा लिडारफोरखौहाय ओरै लंपेन्ट खनखोलायनानै जुथा आखायाव लाहोनानै बेबायदि लामायाव थाबायहोफैनांगौ आरो बिसोर मिटिंनि समाव बिराद गिदिर गिदिर पाब्लिकफोरनिफ्राय बुखर मोननो ओरैबायदि खोथा बाहायोना बिसोरबायदि लिडारफोरखौ आरो बिदियावहाय थाबायहोफैनांगौ आंनिबा सोर सोरनि जायगायाव बेबायदि लामा दं कमेन्ट खालामबानो जाबाय नै थिनदों जाबावगोनलै बे सिन्देलखौ मोनबावगोनलै सोर सोरनि जायगायाव दासिमबो बेबायदि लामा दं लोगोफोर मा जाबावगोन बे दाना बहा सुबावनांगौ आथिङा ओंखारलाय आयदाय लोगोफोर नुबाय नै सोरनि जायगायाव दासिमबो बेबायदि लामा दं आरो कमेन्ट खालामबानो जाबाय नायनानै जोंनि क'क्राझार जिल्लानि BTR ओनसोलनि लामा आरो बियो आंनि बायदिबाबो गिदिर गिदिर मिटिंफ्राव बिराद दुगा दुगा लेक्सार होग्रा लिडारफोरखौहाय ओरै लंपेन्ट खनखोलायनानै जुथा आखायाव लाहोनानै बेबायदि लामायाव थाबायहोफैनांगौ आरो बिसोर मिटिंनि समाव बिराद गिदिर गिदिर पाब्लिकफोरनिफ्राय बुखर मोननो ओरैबायदि खोथा बाहायोना बिसोरबायदि लिडारफोरखौ आरो बिदियावहाय थाबायहोफैनांगौ आंनिबा सोर सोरनि जायगायाव बेबायदि लामा दं कमेन्ट खालामबानो जाबाय नै ओमफ्राय जों लागोनि लामाया गासै 3 किल'मिटारसो जागोन आरो गासिबो बेबायदिनो अबस्थाजों आं खोन्थालांगासिनो दं आरो आंजों लोगोसे नायलांबाय था बेनिफ्राय हानायमानि शेयार खालामना हो आरो भिडिअखौ लोगोफोर नायलांबाय थादों आं खोन्थालांबाय थानोसै दिनैसिमावहाय BAC एकर्ड BTC एकर्ड BTR एकर्ड जालायलायबायनो BTR सौफैलायबाय माब्लानि समाव माबायदि जागोन बुंनो हाया आरो आंनिबाथ' लिडारफोरखौनो फैबा होसोहरनांगौसो बेफोरबायदि जायगानिफ्राय हाबहोनो नाङा नांगौनि समाव पाब्लिकफोरखौ मदद होनो हायाबा मानो नांगौ बिसोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय 3 किल'मिटारसो लामाखौ आं खोन्थालांबाय थागोन आरो लोगोफोर आं गामिनि नाम एरियाखौ लाथ'नाय नंला आरो जिखुनु क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव आरो बेबायदि लामाया गोबां डिस्ट्रिक्टफ्रावबो दंबावो आरो गोबां नुबोबाय आं ओमफ्राय शेयार खालामलांबाय थानोसै नायलांबाय थादो नायदो नै लोगोफोर आं जेसे एसे शेयार खालामलांबाय थानो नाजागोन आरो आंजों लोगोसे नायफालांबाय थादो आरो नोंथांनि साननाय बायदि कमेन्ट खालामबानो जाबाय आरो गामियाव फरायसालि थांनाय स्कुल कलेज थांनाय मानाय मानसि लोमजानाय साजानाय बेसेबां प्रब्लेम जायो आरो अखा हाबा लामा न'निफ्राय ओंखारजायै मायो बिनिफ्राय आं शेयार खालामलांबाय थानोसै नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना नुलांबाय थागोन ओरैजोंसो मोजां लामाया बिजोंसो थाबायबाय ai जादोंना थैबाय
खोनाबानो